सोर सोर दङ कमेन्ट खालाम। कमेन्ट खालाम दे। कमेन्ट हरदो दे कमेन्ट। कमेन्ट खालामना होनबा मा हा होद लाइभ हगारदों आङो लाइभ हगारदोंलै सानैजोंनो रायज्लायनोसै रावबो फैला माथो नै साबसक्राइब बुथुमनानै बुथुमा जागोन नुबानो आंजोंबो लोगो जादो जाखायो आंखौ मिथिया सानदों नोङो हा गैयालै बाल हाबनानै नायनो हाया नोङो होनबानो नुगोन माथो नोंनि बायदि नङालै आंना भिडिअ मोनसे हगारबाथाय गोगोम माबा भिउ फैनाय उइलियाम ब्लग आंनि एलबिआव हाबफैनायनि थाखाय धन्यबाद आदा हेलौ होनहरदों मा जाखो ब्र बुंदो दे खबरा मोजां ना आदा
मा ओंख्रि जानाय आदा खोन्थालाय देलाय आदा उइलियाम दे जिखि हाबदोब्रा दसे हा दे होनबालाय आं माबा बेजों रायलायनि मा ओंख्रि जानाय आदा उइलियाम मा ओंख्रि जानाय आदा उइलियाम आदा उइलियामा बुंदों थारुन दाउनो बाव गोथावथार माथो गोथावथारलै आदा उइलियाम सामफ्रामबो गोथाव जाथारो नामा नोंलाय ada nih kau nih kia biar nih bantau pula sih nih kau tahu ntar takut apa kau गोथाव जाथारो आदा उइलियामा बिलाइ थासुमलि सिथा बिलाइ बेयावनो थाना थांनो नुवाखै बेयावनो थाना थांबाय नुवासै अ आदा उइलियाम जोंनाबो थारुन गोजासोलै थारुन गोजासो जोंहा आदा उइलियाम जाबाय नो मामा थारुन गोजासो जोंहा आदा उइलियाम एसे जानायनो खुसेंग्रा सावनाय ओइनो खुसेंग्रा देबसेयाव मासे दं आदा उइलियाम लाइक दान होदो दे थांबायसो नामा एन्जरानो बारा जाथारबाय खर'थ' सोरबा बायदिया गिसिखौसो माबा सिगिदों होननानै गंखांखां थांजोबलायबाय गासिबो रावबो गैलालाय इउलियामाबो गोथाव मोनजां होनबा iyo नायाखै थांजोबलायबाय मा खालामबावनो हारसा गथ' बायदि ना नोंखौ जि लानायखाय दसेल' थायो थांफिनजोबो मारै जालायखो बैसागु बोथोरा सफैलायबाय
बेबायदिनो सनै सनै लगाय जायो सनै सनैयानो खानाय खागुलायनानै ए माबायदि मोसानाय देलाय खोन्थालाय नोङो बेबायदिल' मोसादों मोजां मोसाब्रा आखाइ खबदों आं मोसानायखौ हा मानसिफ्रा आं मोसानायखौ आखाइ खबदों ए माबायदि खबनाय आखाइखौलाय हा गाव आदावनो खबदों ओरै खबदों आबा आं जि मोजां मोसादों हा जि मोजां मोसादों देलाय मोसानानै खोन्थालाय मेथाइ गैया मा गैया बोरै नों मेथाइ दं मेथाइ खालामदों मेथाइखौ ओमफ्राय खनबाय बोरै ओमफ्राय मेथाइ मोसादों मेथाइ ए कमेन्टबो हरला लाइकबो होला मा जाबावगोन जाखोलै कमेन्टबो हरला लाइकबो गैला बोरै थाङै थुङै सासेल'सै थाम्फैयानो गोगोम अरखायो माथो रावबो फैनांगौ गैखाया बाला अ फागुन थांलायबाय सोमलि बिबार सिरिबाय बेबायदि होनदों एखे हा रोंदों होनदों नंगौना नङालै नंगौ माबायदि होननाय नंगौ होनदों आहा मोजां रोंदों बेबायदिसो होनदों होनबा सनाफ्राव ना खाथि गासारनि